बेलायनो कायसा लाचिमा सिंसा तै वारामा सिंसानि कक्तमा सिनि थानि फाइसो बायखा आबंखा बबाहाय नरक जतन साइमानो याक्षी बदल जिनि आमानि ककब्र कक 1978 त्रिपुरा हास्टेल पुइला फाइमानि परे पर 1979 ও ককব্র কক ন সিনি গভর্নমেন্ট ল্যাঙ্গুয়েজ হিসেবে স্বীকৃতি রুমানি বা আবনো অ্যাকসেপ্ট খাইজাংমানি ও ইয়াক্ষী বদলনি জনগণ आफ्रोनि सिमिनो तुरुक खाय स्कूल कॉलेज रह जों ककब्रक सब्जेक्ट तै गोबां मासिनि इभेन ताबो एमए फानो आबनो तै खालाय दंमानो परि दंमानो गोबां मा जरागो ककब्रक नि स्क्रिप्ट न तै कक बांलाय तंलाय माने जराबा कन्ट्रोवर्सी तंमाने जरा फानोसे याक्षी बदलनि जरागो एटलिस्ट जे स्टूडेंट रोमान बाय फानो बेंगली बाय फानो जे भाबे दुइटा स्क्रिप्ट न एक्सेप्ट खालाय नाहारिनो बरक स्कूल रह कॉलेज रह एग्जाम रुइ दङ बा बरनि इच्छाखला सुइ दङ फेको वानामा सिंसानि क कंखा मियागो लाइफंजक सालो क्लास 12 नि लैंग्वेज ग्रुप नि एग्जाम तकमानि ओ एग्जामो जों नुकजाखा विशेष खाय दुइटा स्कूल जे काक्राबन ते ओमपी ओ दुइटा एग्जामिनेशन नि सेंटर जे उरनि एचएम बरक साहिरो जारा एग्जाम रनाय रखनो स्ट्रिक्टली भाबे जे बरक बेंगली स्क्रिप्ट बे मास हुइनाय के आबो हायतो आसु 25 বছর বা দীর্ঘ জরাগো याक्षी हापं तंफ्र आबो हायतो कुनो स्कूल नि बा कुनो जरा आबो हाय पार्टी मुंगरो किंतु नुकजख फेके ओ गताल हापं फाइमानि परे आबो हायरक पार्टी मुंगरो नुकजगो विद्याज्योति प्रकल्पनि मुङै ककब्रक सब्जेक्ट बात खालायनानै चेष्टा खालायका जों बुसु प्रोटेस्ट खालायका टीएसयू आबो प्रोटेस्ट खालाय जों आबो मानखा एयारपोर्ट ककब्रक साखलाय मुनि मथागिरिखा आबो जों सेलेंगि दङ प्रोटेस्ट खालाय दङ फेकबा ओ ताबुनि हापं बुसु जरातै जिने आमाने कक जे ककब्रक ककनो बरक हामजागै दं आबो तै इसे बरक प्रमाण दुइ रखा तामनि हिंके गोबां मा आबहाय स्टूडेंट जरा इंग्लिश मीडियम नि सिनि बिलं खायनाय बरक मियाबो एग्जाम रना थांफ्रो बरक आबनो काहनके सुइसि माया तामनिके पुइलानि सिनि साखलाय मुं करै आति हाय एग्जाम हला हाबिसे आतिके साखलायो के जों कयनाय टीएसयू सेंट्रल कमिटी नि आबो ट्रिप बसं बिरोधिता खायो आबो निंदा जानो धिक्कार जानो आबहाय गठनानो जे पूरा अधिकार दङ ताबुक जेनारेशन चेंज जङै दङ जों चिनि जरा हबो जे भाबे बांला रोमान दुइटा स्क्रिप्ट बायनो जों जे सुइमानि जे अधिकार दङ माने अधिकार जाते रना अंथ कारण आबो कुनु टीबीएससी बुटनि सिंगो ऑफिशियली साखलाय मुं करै हिनखे तामनि बागै बरक आबो हाय खलाय जे ए खलायनाय ओ खरगनैनि एगेंस्ट दङ जों जरा नाय दंनाय याक्षी हापंनि बदलनि थाने बा याक्षी हापंनि बदलनि थाने जे आबो हाय अंयख ताबुनि जे हापं थंनाय ओ हापंनो जों बरनि एगेंस्ट स्ट्रिक्टली एक्शन ना हाजांना बागैबो जों टीएसयू सेंट्रल कमिटीनि अवै जों कबंनाय जदि आबो हाय अंया हंके फाइनान्शियल आबुनि एगेंस्ट कतरके खराक दिसानाय तै चबा नखरनाय हनिबो जों जुवाल लाइ दङ आबो हाय अंया हंके आबो मा थांनानै अंना नांगौ